बावैसो सान सिगां गसाइगाव महकुमा सिंनि कसुगावनि बिमा महामाया मन्दिराव सिखाव खावनायजों लोब्बा थानाय 7 सिखावखौ गसाइगाव पुलिसा संदाननानै खानो हायो। गसाइगाव महकुमा पुलिस बेंगिरि हिरेन कुमार डेकानि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया मोनसे स्रोद सुलुंनि बिथा खालामनानै सिग्रोमनायाव धुबुरी जिल्लानि बिलासिपारायाव 7 सिखाव आरो खावनाय मुवाखौ बायग्रा सासे सुबुंखौ हमनो हायो। हमनो मोननाय सिखावफोरखौ बिलासिपारानि मण्डल आली, सारिउद्दिन आली, मुगल हुसेन, हजरत आली आरो आशरफ आली होनना मिथिना मोन्दों। मख'नो गोनां बाथ्रादि गसाइगाव महकुमा सिङाव थानाय कसुगावनि जारिमिनारि बिमा महामाया मन्दिराव थांनाय 22 मेनि सोरांसि समाव बिमा महामायानि मुकुटजों लोगोसे सना रुफा गासै 10 लाख रांनिबो बांसिन बेसेननि मुवा बेसादफोरखौ खावना लांदोंमोन। गसाइगाव महकुमा पुलिस बेंगिरि हिरेन कुमार डेकानि गोख्रों संदानबाय थानायनि समावनो 16 सान उनाव सिखावफोरजों लोगोसे बिमा महामाया मन्दिरनि गोमानाय मुकुट, सना रुफा आरो नोगोद रांखौ मोननो हाबाय। गुबुन फारसेथिं हमनो मोननाय 7 सिखावखौ पुलिसा गोख्रोङै सेबो होनना मिथिहोनायजों लोगोसे बे जाथायजों गुबुन सिखाव लोब्बा थानो हागौ होनना सन्देह खालामदों। শিশির থেকে একটা দিয়ে করা যাবে না? হ্যাঁ, শিশির থেকে তাহলে এটা এ মা হাতটা নিয়ে করিল এই তুলা हायर सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोविन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गोविन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गोविन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गोविन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।